नोंथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि चेनेलाव बरायफिनबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि इउसफुल एप लानानै फैदों जायखौ नोंथाङा बाहायनानै केशबेक आर्न खालामनो हागोन। लोगोसे नोंथांनि न'खरनि जायखिजाया मानसिया गोजान जायगायाव थायोबा, जेरै गुवाहाटि, मुम्बाइ, बेंगालुर, जायखिजाया गोजान जायगायाव थायोबा नोंथाङा बिथांनो फैसा नांगौ जादोंबा फैसाखौ गावनि बेंकनि एकाउन्टनिफ्रायनो ट्रेनजेक्सन खालामनानै हरनो हागोन। बे एप्सनि मुङानो जाबाय नैबे गुगोल पे। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामखाबायबा मोजांनि खोथा। लोगोसे नोंथांमोना दासिमबो गुगोल पेखौ डाउनलड खालामाखैबा आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै बे लिंकआव क्लिक खालामनानै इनस्टल खालामनो हागोन। स' भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै हो, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांनाव गिबियै मोनहैयो। जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। लोगोसे भिडिअ बानायनो थुलुंगा मोननायनि थाखाय नोंथांमोनाबो भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे शेयार खालाम। दिनैनि मेन टपिकआनो जाबाय गुगोल पेआव आपडेट फैदों। बेखौ आपडेट खालामनानै नोंसोरो गुगोल पेनिफ्राय स्क्रेच कार्ड मोनगोन, जायखौ स्क्रेच खालामनानै नोंसोरो 12 रांनिफ्राय 100 रांसिम लागै खामायनो हागोन। स' टाइमखौ बारा गोबाव खालामालासिनो गुगोल पेआव रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथांनो बेंक एकाउन्ट, बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बार, लोगोसे एटिएम कार्ड नांफागौ। स' बेखौ जगार खालामना लाग्रो। ओमफ्राय नोंथाङा एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो इदि इन्टारफेस मोनगोन। लोगोसे नोंथाङा बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होखांनानै नेक्स्ट, ओमफ्राय बेयावहाय नोंनि जिमेलखौ बिगोन, बेयाव नोंनि जिमेलखौ हो, ओमफ्राय नेक्स्ट होखांनानै अटिपि हारसिंनो अट' कानेक्ट जाखागोन। अटिपि फैनायखौ ने दसे, कानेक्ट जाबाय। बिदि इन्टारफेस फैयोबा नोंथाङा फार्स्टनिखौ सेलेक्ट खालाम, बेनिफ्राय कन्टिनिउ हो। कन्टिनिउ होखांनाय लोगो लोगो नोंनि मबाइलनि स्क्रिननि पासवर्डखौ बिगोन, बेखौ होबानो जाबाय। आरो खनसेबाव कन्टिनिउ होनाय लोगो लोगोनो इदि इन्टारफेस फैगोन। स' आंहा अलरेडि बेयाव गुगोल पेआव एकाउन्ट खुलिखानाय दंमोन। ओमफ्राय मोननैसो एलाव बिगोन, एलाव हो, एलाव। आं बुंदोंमोन आंहा गुगोल पेआ खुलिखानाय दं, ओंखायनो वेलकाम बेक टु गुगोल पे खिथिदों। स' नोंथाङा बेंक एकाउन्ट एड खालामनो थाखाय चेक बेलेन्सआव नङाबा बे मानसि फट' नुनाय बेयावबो थांजागोन। स' दा नोङो चेक बेलेन्सआवनो एड खालामगोन, एड बेंक एकाउन्ट, ओमफ्राय नोंनि बेंकखौ सेलेक्ट खालाम। आंनिया SBI मोन, स' SBI सेलेक्ट खालामबाय। आंहा बेंक एकाउन्टआ होखानायमोन, ओमफ्राय बिदि नुजादों। स' दा रिट्राइबो नुजागोन, रिट्राइ नुजादों आंहा होखानायखाय। स' एड बेंक एकाउन्टआव जा बियो नोंथाङा बेखौनो होलांबानो जाबाय, जेबो गिनांगौ गैया। बे सिकिउर एपखा, सिकिउर्ड। नोंथाङा बेंक एकाउन्ट होखांनानै इदि नुगोन। स' आं होबाय। नोंथाङा आरो बेयाव इनभाइट खालामनानै 52 रां खामायनो हागोन। बेखौ माबोरै खामायनो हागोन होनोब्ला नोंथाङा फ्रेन्डखौ नोंनि लिंकखौ सेन्ड खालामनानै नोंनि लिंकजों जाय फ्रेन्डआ इनस्टल खालामगोन बियो गावनि फार्स्ट पेमेन्टखौ पे खालामनांगोन, अब्लासो नोङो 51खौ मोनगोन, सानैबो मोनगोन। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो सानगोन, नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै हो। मानोना आं बिदिनो गोदान टपिकनि सायाव भिडिअ हगारो। नोंथाङा नायनो हागोन आं बिनिफ्राय 131 रां खामायबाय। बेखौ आं दहायो आपडेट खालामना मोन्दोंमोन। बेखौ लोगोनो 150 ट्रेन्जेक्सन खालामना मोन्दोंमोन। लोगोसे बेखौ आं सासे मानसि इनभाइट खालामना मोन्दों। बेखौ आं गावनो जइन जानानै मोन्दों। बेखौ आं लोगोनो 150 ट्रेन्जेक्सन खालामना मोन्दों। स' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव आरो खनसेबाव लोगो मोनफिनगोन। स' बाय। जोबथासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।